आंनि बे सोरां लामानि जानानै नोंथांमोननिसिम मोननैसो मेसेज लाना फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोबगोन आरो बाद गोनां बाथ्रा दाखालि चाइना टु इन्डिया लादाखआव माने दावराव जाबाय दंमोन। जुद्ध नांजाबाय थानायमोन दा आरो बिराद गाज्रि समाजा जाना फैदों। दाखालि समबारनिफ्रायनो एसे एना एनि माने जों मिथि मोनना दं। माने दा नै जाथारबाय आरोना। फार्स्टआव माने साथाम बिसोरो खुनि खालामग्रोदों होनदोंमोन। बिनिफ्राय दा माने आरो माखासे माने अन्थाइ खुबैलायनाय जादों आरोना चाइना टु इन्डिया बे बर्डार लादाख बर्डाराव आरोना। ओमफ्राय दा बे लादाख बर्डाराव अन्थाइ खुबैलायनायनि गेजेराव माखासे दा थैलायदोंबो आरो सोरबा खुनिबो जादों। दाखालिसो इन्डिया आरो चाइनानि माबा मिलायनानै माने बिसोरो गोरोबबाय होनदोंमोन आरो नै हरखाबै गोमोथाव माब्रै बिदि जानो मोनखो दा नायदो नोंथांमोन। थारमाने दा आरो जुद्धबो जानो हागौ बायदि होननाय खोनादों आरोना। माने खुनु गेरेन्टि गैया। दा सावरायलायगासिनो माखासे जोंनि भारतनि गेदेर गोलावफ्रा। दा बेखौनो खिन्थानो सानदों आं दा जोंनि इन्डियाआव बेसेबां थैखो आरो चाइनायाव बेसेबां थैखो। दा जोंनि इन्डियाआव थैदों 20 जन एबा 20 जन मानसि थैदों आरो चाइनायाव 43 जन मानसि थैदों आरोना। दा जेसेबांखिनि मानसि थैलायबाय माने बिराद गाज्रि जादों आरोना बे जुद्ध नांनाया। माने आसरित आरोना। नोंथांमोना माने बेखौ दा गनायलायनायनि लामायावनो फैयाखै। मा जुद्धसो जागोन ना मागोन दा माने मा जायो आरो दा बेखौ। दा आरो मोनसे नैबे दाखालि फुरा जागा गामिखौनो अर खामजोबदों होनदोंमोन। बखाजानाव गेस ओंखारनाय अनजिसिनिफ्राय दासिमबो माने अरखौ खोमोरजोबनो हादोंब्लाबो दासिमबो माने बिनि जागा एलेकायाव अरा दासिमबो सान हर जोंखोबाय थायो होनदों आरो जोंबाय थायो दासिमबो खोमोरनो हायाखै होनदों आरोना। बिराद खहाबो खालामबाय होनदों बे अरा। दा बिनि अर जोंखोनाया दा 150 मिटार एकदम गोजौआव जोंखोगासिनो दं होनदों बे अरखौ आरोना। माने दाबो माने खोमोरनो हायाखै होनदों। दा मा जायो दा नै बेसेबांखिनि मेकानिक लाबोदोंबाबो दाबो नै माने अरखौनो खोमोरनो हायाबा बोरै मावनो हानो बेफोरबायदि समस्या जाना दं आरो दा बेयावबो बखाजानावबो दा माने मा जायो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय। गोजोन्थों।